माइरं माबादोंमोन लाबोदोंमोन थैखांनायनि उनाव बुलुद ना थैयावनो बोदो थैखांनायनि उनाव होनाय ना थैयावनो होदो हारे माबा खादा आइया माबा खादो मास मोनबा माबायावनो juga putar salah. Mama baik lah, ngomong lah. Kami ni orang ni putar nak tahu ni ngah. Udah surau. Memang saunai. नोंथांमोननिसिम आं दायो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लाना फैदों आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम नायाब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा ओंखायनो जोबजासिम भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बुजि मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय थ' लोगोफोर आं दायो गिबियावनो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे भिडिअनि क्लिपखौ दिन्थिनि नोंथांमोना बेखौ जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन बेजों लोगोसे नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ बै थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मानि थाखाय मा भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर थ' नायलांदो बिदिब्ला Kena gila. Mulai sana lah. SP. SP. Naik benar naik ni. Naik baik. Apa dia ada foto ni? Hei dah cingkul sini. Mesti makan sebab. Thakam na dong, mana? Nuakai. Macam ni bifaku putar kat nama tu ni. Aku pakai dah sudah ni. Nuakai dah ibar bimak. Bimak ibar. Masih secret kan nama mental. Bang ni je tu kan. Oh, juri masuk lagi naik. Hah? Aneh? Premi mes tu do. Mana? Dua ada mana nak? Hah? Naklai ne kita. Naklai dah? Nulai macam mana? Rumah macam nak. Kamu macam mana? Nunggu kapsung do. Nung dia kau? Hah? Karena kelebihan di sini. Kalau mana hebat. Oh cuma mana lah. Premi mele maju lagi naik. Oh, dua ada mulai. Maju? Ya. Mat nung kesan udah mata. Suruh. Masyurah. Dua kena. Nunggu ke? Siapa mat nung lagi siapa bawa ke detar kan nung lagi. Sedetar naik lagi. Ada bawa dia. Hah? Bisa mana nasi ni? Bisa? Oh, angker nasi ni. Suruh. Ba. Angker arus ni. Oh. Masuk. Mbak masuk nak masuk naik. আমি তো পাইছো আমার গাড়ীখনত উঠে রাখছো Order? Kerasin dulu. ক্রাইম সারাইছি Kerasin bonzer. Me. Oh, medical tu. Tino ke dokter mana? Gap dana mana? Gap apa? Gap deh. Gap naik. Hah? Mai pada mau naik nama monster naik. Mau ke berah? Hah? Bapa ke? পারবো Aike. আপনি আইছেন নাকি mau ke rai ke mau ada mairong mau ada labdemen নয়তো বাহিরে থিকাংনাयनि उनाव बुलुद ना थैयावनो बोदो थैखांनायनि उनाव होनाय ना थैयावनो होदो हारे माबा खादा आइया माबा खादो मास मोनबा माबायावनो আপনি মই কিছু নবস্তি চকৰ পৰা আমিয়াवनो চকৰ পৰা আপনি খামিয়াवनो খাম্বালে খাম্বা অ এই কত মইছা পাৰি খানাইखौ ডেঞ্জাৰ সিনদেছ সিনাই তুই জি পালো দোকান র হা চকৰ পৰা মানে দোকান নু জেলাव थाना फैयो सुदा जेलाव थांसिगोन नङा হাই স্কুল না নাইनोसै নবস্তি ayo sima nungnu dulu ya unang kita semasa ke Hindi ka ulo ba na lang po eh kung mana ibu ya putok mana kau mabay kung mana ya तो लोगोफोर भिडिअ बेनो मोननैसो नोंथांमोना जोबजासिम जुदि भिडिअखौ नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय मा जाथाय जालांखो मा घटना जालांखो आरोना लोगोफोर तो बेनि गेजेराव आं आरो दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय बाथ्राखौ बुंनानै बेरफुसाव होननानै सानाखै आरोना लोगोफोर तो जियानो जा नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ आं लाबोनायावहाय आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय आं निमाहा बिनाय थाबाय बयनि सेरावबो बेजोंनो लोगोसे नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला बे मोनसे भिडिअखौहाय अननानै आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो
होदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट्स भिडिअ होयोब्ला गिबियै नोंथांनियाव नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ सो माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय